सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं बिथांमोननि थाखाय फाइनान्शियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ खुलुमबाय लोगोफोर 27 तारिखआव थांनाय हरावसो हरनि 3टा बिदियावसो सफैदों उदालगुरियावनो हरनै 27 28 बे हरनियाव 28 तारिखआव मोनसे लटारि खेला अपेनिं जादों हयतोबा नोंथांमोना नैबे फेसबुक पेजफोरावबो एनिथिं एमजेनि इउटुब चेनेलावबो नुखाबाय जानांगौ लोगोसे देरहासार इस्लारि सोमदोन बरगयारि ना बिसोरनि इउटुब चेनेलाव हगारजोब्बाय खिन्थु आं दाखालि हगारनाय जायाखै थ' बे लटारि खेलायावहाय मानो थाखाय होनो गोनां जादों आरो मानि थाखाय होदों बिनि कयेकटा होनायनि उद्देश्यखौ नोंथांमोना नैबे बर'निनो मा होनना बुङो फावखुंग्रि ना हेलेना बिनिफ्रायनो माखासेखौ खोनानो मोनगोन थ' आं बुंलायनांगौ दरखार गैला बेखौ आं बुङोब्लाथ' खोथाफ्रा बारा जायो जाय हक हेलेनानिफ्रायनो माखासे बाथ्राखौ मोनथिगोन थ' जों मैयाहाय आरोबाव थांबावबाय गुवाहाटि IK संबिजिरखौ जों लोगो लाहोआ 28 तारिखआवनो हराव संबिजिरजों आं कन्टेक्ट जानानै आं गोबां बाथ्रा गोसोखांदों जेब्ला बांलादेशआव थांजेनोना अब्लानि समाव जों बिजों गोबां सम थादों केम्पआवबो गोबाव सम थादों बियो अब्लानि समाव आर्मि चिफमोन बिनि आन्दारावनो जों दङमोन थ' मैया लोगो मोननानै माने ओरैबायदि मोजां मोनदों खुसि आरि जाय हक फुराना मानसिफोरखौ जेखियानो जाया मानो जायखि दोलोनि मानसियानो थाया मानो आरो लोगोसे बिबो मोजां बाथ्रा अलंबार सार जों जेब्ला 2nd बेटालियनाव थायो अब्लानि समाव नै 3 थाला होननाय मोनसे जायगा दङ बे जायगायाव थानाय बाथ्राफोरखौ गोसोखांना गोलाव सम एसेब्लाबो रायलायदों बिलिरथि 24 बेट्सनि बिलिरथि बेखौबो लोगो मोनदों बिराद मोजां मोनदों उदालगुरियाव थानानै बा सोरखौबा फुराना मानसिफोरखौ लोगो मोनदों बेफोरबायदि आरोखि गोबां बाथ्रा सावरायलायदों जों राजखान्थिया बा पलिटिक्सआ जों आलादा चेप्टार नों सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना बे नोंनि बाथ्रा गोसो सिङाव दंलायजोबो थ' थेवबो बिलिरथिमोनजों सावरायबोदों दान्दिसेब्लाबो अलंबार सार बिसोरजोंबो लोगोसे आरो जोबथारनायाव मैया मोनायावहाय माबायावहाय IK संबिजिर बेखौबो लोगो मोनबावदों जायखियानो जाया मानो गोलाव सम लाबाय हेलेना फावखुंग्रि बिनिफ्राय जों माखासे माबाखौ मोनथिनानै लानि लटारिखौ मानि थाखाय होनाय जादों आरो बै लटारि बे होनायनि थांखियाबो मा नङा होमबा थांखिफोरखौबो एसे खोनासंना लानि थ' बे लटारिखौ जायनो नांगौना जोंनि आखायाव दङ सोमदोन बरगयारिनावबो मोनगोन आंनावबो मोनगोन आरो लोगोसे एनिथिं एमजे आरो देरहासार इस्लारि वाट्सएपआव आंनाव खालामनो हागोन खिन्थु कल मोननाय नङा आंखौ वाट्सएपआवहाय फन नाम्बार हगारनानै होदों आं मोनसे 6000305891 बावहाय अनलि वाट्सएपआवहाय दे मेसेजावल'नो मोनगोन कल मोननाय नङा आंखौ बावहाय अनलि मेसेजल' मोनगोन बावहाय रिप्लाइखौ मोनगोन आरोखि हानायमानि लास्टआव जोबथारनायाव मोनसे नाम्बारखौ होनानै होबावदों 6000305891 सोरनोबा बे कुपनखौ बा बे लटारिखौ नांगौबा बुक खालामहरनो हागोन दिनैनि नैबे उदालगुरियाव मोनसे लाकी ड्र लटारि खेलानि मोनसे इनग्रेशन दिनै प्रग्राम दङमोन सेरेगा फाउन्डेशन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेशन बे मोननै फाउन्डेशना लोगो नांजाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे लटारि खेलाल' नङा बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाखनायथाव बिनि थांखिया आं फारि मोनसे बुंलांनो सानदों गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेशननि आन्दाराव
स्कुल दङ गंसे जि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो सिजौ फाउन्डेसननि आन्डारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेसन होगासिनो बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेसन होगासिनो बे खेलानि जिखिनि फैसाया लाभा फैगोन बे लाभजों बिथांमोननि एडुकेसनाव थांगोन एडुकेसननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं बिथांमोननि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000हाय होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ